खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोननानै आरो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों अरुणोदय स्किमनि बागैनो माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना गोबाङानो नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ फैगौ आगस्टआव नोंथांमोना मोननो हानाय नंला माखासे गोनांथार नोंथांमोना खामानिखौ मावनानै लानो नांगौ दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मा खामानिखौ मावनानै लानो नांगौ जाहाथे नोंथांमोना नैबे आगस्टनिफ्राय अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनबाय थानो हायो आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों जोंहा अफिसियेलिबो माखासे आपडेटबो ओंखारना फैखादों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना मोजाङै मिथिना मोननो हायो दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा नोंथांमोनाथ' बयबो मिथिना मोनखाबायानोसै नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना फैगौ आगस्टनि गिबि सप्तायाव नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ नाथायबा बिसोर जोंहा दिनैसिमबो फिक्स जायाखै नोंथांमोना 1250 फैसाखौ मोनगोन ना 3000 डाइरेक्ट नोंथांमोननिसिम सोना हरगोन ना जेसांखिनि माननि फैसाखौ माने जेसांखिनि मासनि नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हायाखै दा बेखौ खेबसेनो सोना हरजोबगोन नामा नैबे आगस्टआव जेब्ला 2 तारिख 3 तारिखआव सोगोन अब्ला दा बेखौ सोगोन ना सोआ दा बेफोरनि बागैथ' ओरैनो दिनैसिमबोथ' खबरथ' ओंखारना फैयाखै अब्लाबो जिखियानो जाया मानो नोंथांमोना बेखौ मिथिना लाखाबानो जाबाय जे नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ नैबे आगस्टनि गिबि सप्तायाव मोनगोन 2 तारिख 3 तारिखआव नोंथांमोना मोनाबाबो आगस्टनि 10 तारिखहालागैथ' नोंथांमोना मोननो हाखागोनखा बेयो 100% फिक्सआथ' जाखाबाय नाथायबा नोंथांमोना बेसेबां फैसाखौ मोनगोन दा दिनैसिम बियो माने फिक्स जायाखै आरो बेसो बाथ्राया दा बेनिफ्राय जोंहा बे नटिस ओंखारना फैदों मोनफ्रोमबो जोंहा डिस्ट्रिक्ट कमिशनार डिसिफ्रा बिथांमोना माने दायो नटिसखौ होगासिनो दङ दाख्लैबाव आं नोंथांमोननिसिम क'क्राझारनिखौ खोन्थाहरनाय जादोंमोन आङो आरो नोंथांमोननिसिम मैया सनितपुरनिखौ आं खोन्थाहरनाय जादोंमोन दा बेहाय नटिसआव बेनो ओंखारना फैबाय थादों जे नोंथांमोना नैबे गावबागावनि आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लानो नांसिगौ नैबे जुननि 30 तारिखनि बिथोराव 30 तारिखआनो जोंहा लास्ट डेट जुननि 30 तारिख दा बेनिखायनो दिनै जोंहा जुननि 22 तारिख जाबायनोसै दा बेनिखायनो नोंथांमोना जुदि गावबागावनि नैबे आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों नोंथांमोना लिंक खालामनानै लायाखैबा नोंथांमोना हले बेखौ आसा खालामनो नांला अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन होननानै नोंथांमोना माने मोननो हाखानाय नंला मानो होनोबा जोंहा बेखौ दायो मेन्डेटरि खालामना होनाय जाबाय कम्पालसरि बेखौ खालामखाबाय आरो नोङो जुदि अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनबाय थानोबा नोङो बेखौ खालामना लाखाथारनांगोनखा आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंकखौ नोङो जुदि लिंक खालामाबा नोङो अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हानाय नंला लास्ट डेटआ जाहैबाय 30 जुन 8 दिनल'सो जोंहा साना दा बेनिफ्राय गोबां बेखौ बुंहरो जेनेबा आं सिगाङावथ' लिंक खालामबाय बायदि होनना नोंथांमोना गोबाङानो बुंहरो बाथ्रायाथ' नंगौ नाथायबा मा जायो नोंनि बे जा बेंक एकाउन्टआव नोंनिया निस्सय सोरनियाबा 2-3 थांनो हागौ दा बेनिखायनो जाय बेंक एकाउन्टखौ नोङो अरुणोदयनि एप्लाइ खालामनाय समाव होदोंमोन दा बे बेंक एकाउन्टआ नोंनि बे आधारजों लिंक गैगोन ना गैया दा बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय जुदि लिंक गैयाबा दा बै बेंक एकाउन्टखौ नोंथांमोना आधारजों लिंक खालामना लानो नांगोन अब्लासो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन नोंथांमोना गोबाङानो माने 2-3 एकाउन्ट खुलिना लायो नाथायबा आधारा मोनसेल' बेंक एकाउन्टजों लिंक जायो दा बेनिखायनो बे बेंक एकाउन्टआ जुदि लिंक गैयाबा ओरैनोथ' खुलिनायाव नोंथांमोना खैथाबा बेंक एकाउन्ट नोंथांमोना आधार कार्ड होनानै खुलिनो हायो नाथायबा लिंकआ जोंना बेंक एकाउन्टआ मोनसेल' बेबादि थायो लिंक जानानै बेनिखायनो बेखौ नोंथांमोना नोजोर बोनानै नायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हायो माने गावबागावनि स्टेटासखौ चेक खालामना नाय आरो नोंनि बे बेंक एकाउन्टआ बबे मोनसेया लिंक जानानै दङ आधार कार्डजों बेखौ दा अब्ला नोंथांमोना माने बेखौ मिथिना मोननो हागोन बबे बेंक एकाउन्टआ नोंनिया आधारजों लिंक जानानै दङ दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना बेखौ मिथिना मोननो हाबाय नै जोंहा बेहाय लिरनानै होखाथारदों मेन्डेटरि बेखौ खालामखाथारबाय माने नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मासै मास मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाथारखानांगोनखा नैबे जुननि 30 तारिखनि बिथोराव दा बेनिफ्राय नोंथांमोना नैबे नुदों जानांगौ नै नोंथांमोनखौ खावलायदों आरो गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव जाय नोङो बबे बेंकनि ब्रान्सआव एकाउन्टखौ खुलिनायमोन दा बेवहाय नोंथांमोना थांनानै गावबागावनि बे बेंक एकाउन्टखौ आधारजों माने लिंक खालामना लाहैनो थाखाय नोंथांमोननिसिम बेखौ खावलायहरनाय जादों दा बेवहाय जोंहा बेहाय लिरनानै होनाय दङ गासिबो डिटेल्सखौनो नोंथांमोना माने मुलाम्फाखौ मोननो हानाय नंला होननानै बेहाय जोंहा बुंखादों आरो नै beneficiaries whose Aadhaar is not linked with any bank account may not receive future Orunodoi 3.0 benefits होननानै बेहाय जोंहा लिरनानै होखादों दा नोंथांमोना माने मुलाम्फाखौ मोननाय नङा बेबायदि होननानै बेहाय लिरदों आरो
दा बिनिखायनो नोंथांमोननिसिम ओरैनो लास्ट डेटखौथ' 30 जुन होदों अब्ला बेखौ बारायनो हागौ खोमा दा बेखौथ' बुंनाया माने नटिसआव होनाय बादिबाथ' 30 जुन दा बिनिखायनो नटिसआव जेब्ला बेखौ होबाय नोंथांमोननिसिम 30 जुन होननानै दा बिनिखायनो 30 जुनखौनो नोंथांमोना लास्ट डेट होननानै खामानिखौ नोंथांमोना मावनानै गोख्रैनो नोंथांमोना लाबानो जाबाय दा बेथ' जाहैबाय मोनसे आपडेटआ दा बे जाहैबाय अरुणोदय 3.0 दा बिनिफ्राय माखासे बेखौ बुंलायगोन दा बेथ' जाहैबाय अरुणोदय 3.0 निसो होननानै दा बेवहाय गासिबो माबाया नैबे अरुणोदय 1.0 आनो जा अरुणोदय 2.1 जा बे गासिबो इनक्लुड जाजोबबाय अरुणोदय 3.0 स्किमावनो मानोना जायफोर नोंथांमोना नैबे अरुणोदय 1.0 अरुणोदय 2.0 दा बे स्किमनि थाखाय जायफोर नोंथांमोना सिगाङाव मुलाम्फा मोनबाय थानो हायोमोन दा नोंथांमोना एप्लाइ खालामफिननो नांदोंमोन नैबे अरुणोदय 3.0 स्किमखौ जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनाय निस्सय नोंथांमोना गोसोआव दंखायो जानांगौ नोंथांमोना आरोबाव खेबसे डकुमेन्ट्स बायदिसिनाखौ होनानै फैसा मोनबाय थाखानायबाबो नोंथांमोना माने अरुणोदय 3.0 स्किमनि थाखाय आरोबाव गोदानै नोंथांमोना एप्लाइ खालामफिननो गोनां जादोंमोन नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनबाय थानो थाखाय दा बेनिखायनो बेहाय गासिबो नोंथांमोननियाबो इनक्लुड जाजोबबाय जे नोंथांमोना बेबादि साननो नाङा अरुणोदय 1.0 निखौ जेबो बेहाय बुङाखै होननानै अरुणोदय 2.0 निखौ बेहाय जेबो होनाखै होननानै नोंथांमोना साननो नाङा बेहाय गासिबो इनक्लुड जाजोबबाय अरुणोदय 3.0 आवनो दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोनाबो नैबे आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लानो नांगोन नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनबाय थानो थाखाय प्रब्लेम जेबो जानाय नङा जुदि नोंनि बे आधारा बेंक एकाउन्टजों लिंक थायोबा दा बिनिफ्राय नोंथांमोना फैसाखौ माब्ला मोनगोन नैबे 9000 फैसाखौ दा बेखौ गोबानो नोंथांमोना सोंहरगासिनो दं दा बे 9000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन जेब्लानो जोंनि नैबे आसाम सरकारा फैसाखौ सोना हरगोन माने नैबे 9000 फैसानि बाथ्राखौसो बुंदों दै गोबानो नोंथांमोना माने गोदानथ' एप्लाइ खालामगोन आरो दाख्लै बावै गोबानो गोदान एप्लाइ खालामदों इलेक्सननि सिगां आं बेखौ मिथिना मोनखादों नोंथांमोननिसिम आं माने भिडिअ बानायनानैबो खोन्थाहरदों दा नोंथांमोननि नामा बेनिफिसियेल लिस्टआव फैस्लाबैयाव नोंथांमोना माने अरुणोदय स्किमनि 9000 फैसाखौ मोननो हानाय जायाखैमोन दा बेनिखायनो नोंथांमोननि नामा बेनिफिसियेल लिस्टआव फैगोन एसे उनावनो दा बेवहाय जेब्ला माने नोंनि नामा बेनिफिसियेल लिस्टआव फैगोन फैसाखौथ' सोसिगोन नालाय दा बे फैसा सोजेननायावनो नोंथांमोननिसिम नैबे 9000 फैसाखौ सोना हरगोन बे जोंहा माने कनफार्म जाखाबाय आरो नोंथांमोना माने गासिबो 9000 फैसाखौ मोननो हाखागोनखा आरो बेजों लोगोसेनो जोंहा गोदान एप्लाइआथ' आरोबाव जाबोगोन अरुणोदय स्किमनि थाखाय दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामगोन दा गोदान एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथांमोननि नामा बेनिफिसियेल लिस्टआव फैनायनि उनाव जेब्लानो नोंथांमोननिसिम अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोजेनगोन दा बै दिननिफ्रायनो बै दिनाव माने बै दिनखालिनो माने नोंथांमोननिसिम नैबे 9000 फैसाखौ सोना हरग्रोगोन जाहैबाय दा बिनि उनाव नोंथांमोना मासै बेबायदिनो 1250 थाखा सोयो ना 1500 सोयो ना 2000 सोयो ना 3000 सोयो दा बेबायदि नोंथांमोना मोनलांबाय थानो हासिगोन आरो दा बेखौबो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोनबाय जानांगौ आरो माखासे बुंहरदों जोंनिया गासिबो थिग थानायावबो जोङो 9000 फैसाखौ दाख्लै मोननो हायासै होननानै गोबाङानो नोंथांमोना बुंहरबाय थायो दा नोंथांमोना माबायाव थांबानो जाबाय डिसि अफिसाव नोंथांमोना थांनानै खबर लाहैबानो जाबाय नोंथांमोननि खामानिया निस्सय जानानै फैगोन आं बेखौ आसा खालामो नोंथांमोना माबाफोर खामानि मावनांगौ जानानै फैदों जानो हागौ निस्सय बेनिखायनो 9000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हायाखै जानो हागौ दा बेनिखायनो डिसि अफिसाव नोंथांमोना थांनानै खामानिफोरखौ मावना लाहैबानो जाबाय एबा नोंथांमोना बुंहैबानो जाबाय आं माने अरुणोदय स्किमनि 9000 फैसाखौ मोननो हायासै होननानै ओरैनोथ' सोनायनि एकसे उनावनो माने गोबां मानसियानो कमप्लेनथ' खालामखादों नालाय निस्सय नोंथांमोननि गासिबो खामानिया जानानै फैजोबगोनखौ आं आसा खालामो आरो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि 9000 फैसा मोनगोनखौ आङो माने मोनगोनखौ आं सानो आरो नोंथांमोना मोनखागोनखा जायफोर नोंथांमोना 9000 फैसाखौ मोननो हायाखै जेराव सरकारा नोंथांमोननिसिम रादायखौ होखादों 9000 फैसाखौ सोना हरबावगोन होननानै दा बेखिनियानोमोन आं नोंथांमोननिसिम नैबे भिडिअनि गेजेरजों दायो बेखिनि आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना गावबागावनि बेंक एकाउन्टखौ आधारजों लिंक खालामना लाथारबानो जाबाय गोख्रैनो 30 जुननि बिथोराव नङाबा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हानाय नंला जोंहा दायो मेन्डेटरि जाबाय जाय बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक दं दा बे बेंक एकाउन्टआसो नोंथांमोननिसिम अरुणोदय स्किमनि फैसाखौ दायो सोना हरनाय जासिगोन दा बेखिनियानोमोन नोंथांमोना दाना बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामदो आरो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो बेनि थाखाय गासिबो नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों